आङो मिडिया बिथांमोनखौ हामबाय होनदों गोजोननाय जासिदों बिथांमोना जोंनि नैबे जानालि लाफांखर धरमपुर नैबे सेन्टार जायगायावहाय गोबां खस्थ'जों फैनानै नुजाफैनो हानायखाय आङो बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो आङो नैबे जानालि बिसिडिसि प्राइमारिनि जोंनि बे गासैबो आन्दाराव गोग्लैयोखाय दा जोङो बिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै गासैखौबो आं हामबाय होनदों आरो बे जोंनि नैबे गामियाव जेसेबांनाखि खामिनानै थाग्रा बिथांमोनखौबो हामबाय होनदों मानो होनबा गोबाव बोसोर नैबे लामाया हाब्रुजों थांलाय फैलायाव हान्थुसे गोदोयोमोन गथ'फोर ओरैहाय धरमपुर टु जानालि टु ओरै बलमजरा हाथाय जानाय बा स्कुलाव हाबहैनाय इंलिश मिडियाम स्कुल दं बेयाव थांनो फैनो बिराद जारला खस्थ' जायोमोन नाथाय दिनैहाय जोङो नैबे हालामनि जानानै जोङो गोबां रंजादों आरो जों गोबां खुसि जादों बेखौ जोंनिनो मानसि आरो जोंनिनो बेबादिनो अनख' दयालु जोङो होननो गोनां दा बिथां चरन बसुमतारी बिथाङा गावनि अननायनि गेजेरजों नैबे लामाखौ नैबे लाफांखर रडनिफ्राय लानानै जानालि बर'फोरनि बै गामि थांनाय आरो मोनसे ओरैहाय थांबावगोन धरमपुर रड गोलावथार बेसेबां किल'मिटार जागोनथाय आं आन्दासाव गैया बेखौ बिथां चरन बसुमतारीया मावना होनायनि थाखाय आङो रोजा रोजा हामबाय होनो आरो बेबादिनो जोंनि बेबादि गोग्लैसोनानै थानाय जायगाफोरखौ नायनानै बेबादि मावना होयोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा बिराद गोजोननायाव थागोन आरो बिराद जोंहा उपकार जागोन आरो जोंहा गथ' गथाय ओरै स्कुलाव थांनाय ओरै बाजाराव थांनाय फैनाय जोंहा गोबां सुबिदा जागोन दा बेनिखायनो जोङो बिराद हामबाय होनदों आरो रंजानायजों जोङो नाजावदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों आंनि बुंनांगौ एसेनोसै गाँव नाम मोर धरमपुर रास्ताটো बहुत दिনৰ পৰা বনা নাছিলোঁ কিন্তু আজি চোৱাতে কিবা চৰণজিৎ বসুমতাৰী ৰাস্তাটো দিছে নতুনকৈ বনোৱা দি আছে আগত বহুত খাৰাপ আছিল বহুত বিয়া আছিল ৰাস্তাটো বহুত কাদত আছিল এতিয়া যোৱা ভাল হ'ব বহুত খুশি বহুত ধন্যবাদ দিছোঁ এই চৰকাৰৰ পৰা বহুত মানে দয়া দিছে কিমান বছৰৰ পৰা এনেকৈ আছে বহুত বছৰ এইটো ব্ৰিটিছৰ ৰাস্তা আজিলৈকে হোৱা নাছিলে আজি হৈছে ৰাস্তাটো বহুত ভাল লাগিছে কিমানখন গাঁৱৰ মানুহ আপ ডাউন কৰি আছে ইয়াত 3-4খন গাঁৱৰ মানুহ আপ ডাউন কৰে কি গাঁও এই জানালি ধৰমপুৰ আৰু লাপাংকৰ ক'ত পৰা ক'তলৈকে যায় ৰাস্তাটো লাপাংকৰ ৰাস্তাৰ পৰা ধৰমপুৰ বলমঝৰা আগত ল'ৰা ছোৱালীবিলাক স্কুলত কেনেকৈ গৈছে বহুত কষ্টত গৈ আছিলোঁ বহুত পানী জমা হৈছিল জংঘল আছিলে কাদা আছিল এতিয়া ভাল হৈছে ৰাইজে কি কৈছে ৰাইজৰ তৰফৰ পৰা বহুত চৰকাৰত বহুত ধন্যবাদ দিছোঁ কিয়নো ৰাস্তাত নাছিল এতিয়া হৈছে ৰাস্তাটো ভৱিষ্যত আমালোকৰ ভাল হ'ব